लोगोफोर मोनसे आसरित टाइपनि मोनसे निउस आं नुदों बे निउसआ जाहैबाय मा थाख्लाय बिथांखौ लानानै थाख्लाया सोरबा सासे उन्दै बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामदों बेबायदि दायाव क'क्राझार पुलिसा बिखौ एरेस्ट खालामदों। नोंथांमोना थारैनो नुदों जानांगोन निउसआव बर'नि पर्टेल निउसआव नुदों बबेबा होबाय गुबुन इउटिउबारफोरखौबो होनाय नुदों आङो। बाथ्राया मा रियेलिटिया मा बेखौथ' जों मिथिया नाथाय पुलिसा एरेस्ट खालामदों बे बाथ्राया रोखा जोङो निउसआव नुनाय बायदिबा बे बाथ्राया रोखा बिखौ एरेस्ट खालामदों नाथाय दाया बेसेबां रियेल बेथ' जाजनि उनाव बिसारनि उनाव कर्टआव बिसारनि उनावसो प्रुफ जागोन। नाथाय मोनसे बाथ्राखौ मानसिफोरा बुंलायसोदों मा फिल्मावबो खलनायक आरो मोगथाङावबो खलनायक नामा फिल्माव जाबायदि दाखु बा जाबायदि गाज्रि रल लायो माने खलनायकनि रल लायो बेथ' मुभिसो फिल्मसो बियो जेबो नङा नाथाय मोगथाङावबो बेबायदि नामा बिनि आखुथाया बेबायदि मोनसे मानसिफोरा सानदों आरो दा स' माने जों बे साननैसोआव ओरैबायदि नुदों ड्राग्स फानग्राखौ हमबाय थानाय सोरबा देहा फानग्राखौ हमबाय थानाय आरोबाव दा ओरैबायदि सासे पपुलार सेलिब्रिटियानो हमजाबाय जाय बर'फोरनि गेजेराव जोबोर मुंदांखा कमेडिनि नामाव स' बियो मा दायाव हमजादों सोरखौबा जिनाहारि खालामनायनि दायाव। आथिखालनि मानसिफोरा मा इसे चान्स मोनबानो केस होयो इसे चान्स मोनबानो कमप्लेन होयो कमप्लेन होनायाबो बारा जाबाय फिसायानो जा गेदेरानो जा आन्डारस्टेन्डिंबो थाया नालाय आरो जायफोरा बेबायदि गोरोन्थिखौ मावदों बिसोरबो माने बावगारलाङो ना मा समजों लोगोसे बावगारलाङो ना मा ना उइदाउट आन्डारस्टेन्डिं बे गोरोन्थिखौ मावो बुंनोनो हाया माने थाख्लाय बिथाङा बेबायदि खामानि मावदों ना मावाखै बेखौथ' जों दा बुंनो हाया नङा बुंनो हाया नंगौ बुंनो हाया पुलिसा मा जानो थाखाय एरेस्ट खालामदों बेखौबो जों क्लियारै मिथिया। आथिखालाव मा जायो बहुत टाइपनि घटना जायो जेरै मलेस्टेसन जायो बा बायदिसिना बेबायदि सोरबा बायदिसिना एक्टिं खालामो सोरबा हिनजावसाखौ नुनानै बायदिसिना गाज्रि एक्टिं खालामो बिनि थाखायबो नोंथाङा एरेस्ट जानो हागौ बा सोरखौबा नोङो उइदाउट माने पारमिसन बबेबा टाच खालामबाबो हिनजावसाखौ अब्लाबो नोंथाङा केस जानो हागौ बबेखानि नोंनि बै टाचिंआ गोरोन्थि नङाबो जानो हागौ थेवब्लाबो माने नोंथांखौ उइदाउट पारमिसन टाच खालामनो थाखाय केस होनो हागौ स' बायदिसिना जाहोननि थाखाय एरेस्ट जानो हागौ दे जिनाहारि नङालासिनोबो नोंथाङा माने एरेस्ट जानो हागौ आरो जुदि जिनाहारि खालामनो नाजादोंमोन ना खालामनायनि दायाव होनना बुंदो आरो 2022 मायथाइनिनो घटना ना मा होनखो बेवहाय निउसआव स' थाख्लाया जाबायदि एरेस्ट जादों जायखिजाया समावनो बेबायदि बिखौ जाबायदि दायाव एरेस्ट खालामदों आरोबाव गोबां मानसियानो हमजानो थांगासिनो दं होननानै आं बुंगोन। बेनिखायनो जायफोर सुबुंफोरा बेबायदि लामाजों थांदों गोरोन्थि मावफ्लांदों बिथांमोना उइदाउट आन्डारस्टेन्डिं गोरोबलायनाय गैयालासिनो जेबो माने पारमिसन गैयालासिनो बेबायदि लामाजों थाङोबाथ' एरेस्ट जाखागोन। दानि जुगाव ओरैबायदि सेन्सिटिभ केस बेफोरो नोंथाङा माबा मोनसे मावनायनि सिगां हाजारबार साननांगोन उइदाउट कनसेन्ट नोंथाङा बेबायदि खामानिखौ मावनो हाया उइदाउट कनसेन्ट मावोबा बेयो जिनाहारियाव गोलैगोन रेप केसाव गोलैगोन आरो नोंथाङा जेलनि माइरंथ' जानांगोन। आरो थाख्लायाबो थारैनो गावबो पुलिस जों मिथिनाव बिथाङाबोथ' पुलिस जों मिथिनाव माने बेसेबां पुलिस नंथारगोन ना नंथारा आं बेखौ क्लियार मिथिया नाथाय जों पुलिस होननानै मिथिगौ बिथांखौ स' पुलिसाबो माने बेबायदि केसनिफ्राय खारग'वा दिनै जोंनि बर'नि जि थासारि बे जोबोर गाज्रि होननानै आं बुंगोन सासे उनाव सासे गेदेमा सुबुंफोराबो हमजालांगासिनो थादों फारसेथिं बर' मिडियाम स्कुला थैलांगासिनो थादों फारसेथिं माखासे बेकार बर' सेंग्राफोरा टेट पास जानायनि उनावबो बायदिसिना इन्टारभिउ पास जानायनि उनावबो साख्रि मोना गोबां गाज्रि बदनाम जागासिनो थाबाय जोंनि बर' हारिया। আজি কোকৰাঝাৰ পুলিচে এজন আসামী লৈ আহিছে ইয়াৰ নাম হল প্ৰজিত নাৰ্জাৰী এলাইজ বাদল এলাইজ থাকলাই তেওঁৰ কোকৰাঝাৰ PS কেছ নাম্বাৰ 501/22 এই কেছ সংক্ৰান্তে আনিছিলে আৰু আন্ডাৰ সেকশন আছিলে কেছটো 363 370+1+4 370A+A+1 আৰু 376(3) IPC ৰিটুইট সেকশন 6 অফ পক্সো এক্ট তেওঁ পুলিচে আজি প্ৰডিউস কৰে আৰু পুলিচ ৰিমান্ডত 5 দিনৰ কাৰণে বিচাৰে কিন্তু যিমান সম্ভৱ জাজে 2 দিনৰ কাৰণে পুলিচ ৰিমান্ড এলাউ কৰিছে আৰু বাকিখিনি আন্ডাৰ ইনভেষ্টিগেশ্যন এটো পুলিচে ভালকে গম পাব। এটো কেছটো 22/2022 চনৰ